खोब गोजोननाय मोनदों गहपुर ओनसोलाव फैनानै। गहपुरनि 31था जिथु बुथ कमिटि, बे 31था बुथ कमिटिनि दिनै गासैबो मेम्बारफोरखौ लानानै, प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मेम्बारफोरखौ लानानै राजगढ़ ओनसोलनि नैबे फिल्डआव मोनसे बुथ सन्मिलन, बे बुथ सन्मिलन जायो। बाहाय गासैबो बुथ कमिटिनि बिबानगिरिफोरा फैदों आरो बेजों लोगोसे खाथि खालानि रायजो राजाफोरा दिनै बिटिआर ओनसोल नामबा बड'लेण्डआव हाबनो मोननायखाय खोब गोजोननानै फुरथिजों बाहाय बाहागो लाफैदों। गथिखे नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बरायनानै लादों। गहपुर ओनसोलनि रायजो राजा खोब हजा, खोब सिन्थाखिन, बिथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव इउपिपिएल दोलोजोंनो थागोन, ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन, जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौनो चिफ बानायनायाव हेफाजाब आरो मदद होगोन। गथिखे नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जि समयसा, बे समयसाखौ सरकार बानायखांनायनि उनाव गासैबो समाधान खालामनायनि मोनसे लामा जों मोनगोन। खोब गोजोननाय मोनदों, गासैबो गामिफोरनि लिस्टफोरा ओंखारबाय। बे लिस्ट ओंखारनायजों लोगोसे नैबे गामिनि रायजो राजाफोरा फुरथि मोनदों, बिथांमोना जे भट होनो मोनमारसिगोन। मोनसे समाव बियो नंखाय नंखाय, बियो मिसा, बिटिआर सुक्तिया माने आसोल सुक्ति नङा, बिटिआर सुक्तिया भुवा सुक्ति होननानै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन। बेखौ ओरैनोसो इलेकसननि मोनसे ललिपप होननानै बुंदोंमोन, खिन्थु दिनै मोनसे बास्तब, दिनै मोनसे एकदम जि सैथो, बे सैथोआ दिनै ओंखारबाय। गथिखे बेखौ ओंखारनाय लोगो लोगो गहपुर ओनसोलनि, बिश्वनाथ ओनसोलनि, सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय मोननानै जोंनो बयबो साबायखर बावहरदों। गहपुर ओनसोलाव जौगानायनि थाखाय इतिमধ্যे गोबां बेहाय स्कुल, गोबां नैबे ओनसोलनि रंगमन्च अडिटरियाम दा बे ओनसोलाव बानायनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय आरो नैबे ओनसोलाव गोबां हा गैजारोङै बिथांमोननो हा होनायनि जि बेबस्था बेखौबो खालामनाय जाबाय आरो साननैसोनि उनाव बियो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांनानै सेटेलमेन्टनि जि खामानि, बे सेटेलमेन्टनि खामानियाबो आराम्भ जासिगोन। जुजिलायनायखौ जों दिनै नैबे ओनसोलाव रावजोंबो जानाय नङा। 95% इउपिपिएलावनो भटआ गोलैगोन। गथिखे माखासे भटआ बिथिं बिथिं थांलाबायगोन। गथिखे रायजोफोरनि जिथु बाहागो लानाय, बे बाहागो लानायखौ नुयोब्ला इउपिपिएलावनो ट्रेक्टरावनो 95% रायजो राजाफ्रा भट होगोन, बियो दिनै रोखा जाबाय। केन्डिडेट सायख'नाया जेब्ला नटिफिकेसन होगोन, बे नटिफिकेसन होखांनायनि उनाव केन्डिडेटनि बाथ्राफ्रा ओंखारगोन। केन्डिडेटआ जोंनि थाखाय 3 नाम्बारावसो, केन्डिडेटआ जोंनि थाखाय 3 नाम्बारसो। 1 नाम्बारा जोंनि ओनसोलनि जौगानाय, 2 नाम्बारा जोंनि माने दल, 3 नाम्बारावसो जोंनि केन्डिडेट थागोन। गथिखे 1 नाम्बार जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनांगौ, 2 नाम्बारा जाबाय जोंनि संगठना मजबुत जानांगौ, 3 नाम्बारावसो जोंनि केन्डिडेटआ बाहाय जों बासनि खालामनायनि जि प्रक्रिया, बे प्रक्रियाखौ जों खालामनाय जागोन। Thank you. दिनै गहपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे ओनसोला जिहेथु गोदानै जोंहा बिटिआर ओनसोलाव हाबसनबाय बा सोसनजाबाय, बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै गासै 31था बुथ कमिटि जों दानानै लाबाय आरो बे बुथ 31था बुथनि जेसेबांखिनि आफादगिरि, नेहाथारि, लोगोसे जोंनि बेयाव जोंनि खामानि मावग्रा जोंनि सोद्रोमाफोर दं, मावथिफोर दं, बिथांमोनखौ लानानै दिनै जि सन्मिलन खालामदोंमोन बा सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोंहा बिटिआरनि इएम मानावगेदेर डक्टर नीलोत स्वर्गियारि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजानायजों लोगोसे सेन्ट्रेल इउपिपिएलनि जोंहा सेक्रेटारि समनाथ नार्जारिजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा दिनै बेयाव नुजाफैदों आरो 31था बुथ कमिटिनि जेसेबां दङमोन बिथांमोनखौ जों लेंहरनाय लेखा मोनसे बुथआव बहाबा 10 जन 15 जन जों ओरै लेंहरदोंमोन आरो गासैबो बुथनिफ्राय दिनै बेवहाय नुजाफैनो हादों। फ्राय रोजासेनिबो बारा 1200सो मानसिफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बिथांमोना गासैबो गाव गावनो गोसो गुदुं जानानै बेयाव नुजाफैदों, गाव गावनो बेबस्था खालामनानै बेयाव नुजाफैदों आरो बिनिफ्राय जों बुजिनो हादों जिहेथु गहपुर ओनसोलाबो बिटिआर ओनसोलाव हाबसननायनिफ्राय बेयाव रायजो राजाफ्रा खोब माने रंजाखांनाय मोनदों आरो बिटिआर ओनसोलाव हाबनायजों लोगोसे फैबाय थानाय माने सेप्तेम्बर मासाव सेप्तेम्बर दानाव बे ओनसोलावबो जिहेतु बिटिआरनि इलेक्सनाव भट होनो मोनसिगोन। बेखौ लानानै बयबो गावनो खौसे गाव गावनो देहायै मोदोमै ओंखारबोनानै बेयाव माने बाहागो लाफैदों आरो बे खुब मोजांनि खोथा। जों बिथांमोनखौ जों welcome खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना इउपिपिएल दोलोआवनो फ्राय बे ओनसोलनिफ्राय 90% भट होगोन होननानै बिथांमोना गामि ओनसोलफ्रावबो जेसेबांखिनि बुथ कमिटि दं बेफोराव सावरायलायनानै दिनै थिरांथा लादों गामि गामिफ्रानो। दिनै माखासे गामिनि भटार लिस्टआबो ओंखारबोबाय। दिनै दा जि द्राफ्ट लिस्ट मोनसे ओंखारदों जोङो बे उदालगुरि माने इलेक्सन कमिसन माने अफिसनिफ्राय आरो बे केन्द्रआव जों बेखौनो गोजोननाय मोनदों। जेसेबांखिनि बे ओनसोलनिफ्राय बे माने भटार्सफ्रा जोंहा होनो मोननांगौ भट होनो मोननांगौ होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जि हरदोंमोन बियो फ्राय ओंखारजोबफ्रामबाय। ओंखायनो बेखौनो जाहाथे फाइनाल जोबथा जाहाथे जायो आरो बेखौनो लानानै जाहाथे भट होनो माने बयबो मोनो बेखौ बयबो नेनानै दं आरो। गहपुर ओनसोलनि थाखाय माबाफोर जौगानाय गहपुर ओनसोलनि थाखाय जौगानायफोर माबाफोर? दा गहपुर ओनसोलनिफ्राय दासिमहालागै जिहेथु फुल फ्लेजेड बे गभर्नमेन्ट माबायाव दिनैबो हाबाखै थेवबो बेवहाय फिसा फिसौ माखासे जायफोरखौ जोङो इलेक्सननि सिगां मावनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर खालामनानै जोङो बिटिआर सरकारनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो माखासेखौ जोङो जेसेबांखिनि बेयाव समयसाफोर दं बेयाव लामानि समयसा दं, बेयाव हा हुनि समयसा दं, बहा दालांनि समयसा दं, बहा स्कुल न'फ्रा जायाखै, बहाबा क्लाब न'फ्रा जायाखै, बहाबा सेंग्रा सिख्लाफोर बेयाव गेलेनो थाखाय फिल्डफोर गैया, बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो एसे सम नांगोन आरो बेफोरखौ जोङो बे बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगोनो जों मावनानै होगोन। आरो बिनि सिगाङावनो माखासे जायफोर माने अनसुंथाइफोरखौ बा जायफोर स्किमफोरखौ जों मावनो हागौ जेरैहाय दिनैहाय माने अनसाय बिथांखि होनायनि खोथा, आलारि सोरां होनायनि माने खोथा जोंहा स्किम दङ, बेफोरखौ जोङो बेफोरखौ नायै नायै गियान सोरां बिथांखि बा बे ओनसोलाव जोंहा माने गहपुर ओनसोलाबो बिटिआर ओनसोलाव हाबनाय हिसाबै बे ओनसोलनि माने फरायसुला फरायसुलिफ्राबो गोजौ सिक्का मोननांगौ। बे हिसाबै जोंहा बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट नांगौ जायो, बेनि थागिबि हिसाबै बेखौबो जों मावनानै होदों। आरो सोरबाया जुदि सुपार 50आव मुं थिसननो थाखाय बेयाव सार्टिफिकेट नांगौ जादों, जों बेफोरखौ मावनानै होदों। ओंखायनो फैबाय थानाय दिनाव बेयो बे ओनसोलाबो जुदि सम्पुर्नभाबे सरकार दानायाव माने जाफुंजोबोबा जाफुंसारोबा बेफोर खामानिफोरा फारि फारि जोङो मावफुंनानै होजोबगोन होननानै जोङो रायजो राजानो खोथा होदों। आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खुब गोजोननाय मोनदों। आरो बे हिसाबै बिथांमोना इउपिपिएल दलावनो गासिबो फ्राय जौखोन्दोनि माने 90%निबो बारा बेवहाय दिनैहाय जोंजों माने दिनै जोङो गहपुर ओनसोला बिटिआरआव सोसनजानायनि उनाव जोङो गहपुर ओनसोलनि जेसेबांनाखि गामिफ्रा बिटिआर ओनसोलाव सोसनजाबाय, दा बै ओनसोलफोरखौ नायनानै जोङो बुथ कमिटि दानानै होनायनि उनाव जोङो बुथ कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै मोनसे भट सनमिलन बेवहाय लानाय जादों। दा बेवहाय दिनैनि जे भट सनमिलन बेवहाय नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोङो भट कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै जे सावरायनाय, बे सावरायनाय हाबाफारियाव जोंनि गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे गेदारिं बेवहाय जोङो नुनो मोनबाय, जेराव जोङो मोनसे बेवहाय जोंनियाव गहपुराव 31था भट केन्द्र दङ। बे 31था भट केन्द्रनि गेजेरनिफ्राय जाय जाय बेक्तिफ्रा जे बेवहाय बाहागो लाफैबाय बेखौ नुनानै माने गोसोआव मोनसे रंजाखांनाय, गोसोआव मोनसे बिराद मोनसे धौ बेखौ माने बेरखांदों। दा दिनैनि जि भट सनमिलन, बे भट सनमिलननि गेजेरजोंनो आङो मोनसे बाथ्राखौ बेवहाय रोखा नुबाय। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे जोंनि धनस्रि समस्थियाव, दा जोंनि गहपुर ओनसोला धनस्रि समस्थियाव जिहेथुके भट होगोन, बे धनस्रि समस्थियाव जोंनि गहपुर ओनसोलनि 17,800 माने 60था जि भट, बर'फोरनि भट, बे भटआ जोंनिया थारमाने 95% धनस्रि समस्थियाव इउपिपिएल नि जि बिजाथि, बे बिजाथिना जेरैखि जाया थांगोन, बेखौ दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौ दाथियै बुंनो हायो। जौगानायनि बाथ्रा बुङोब्ला जोङो गमामायैनो दिनै बिटिआर सरकारखौ जोङो बाख्नायनांगोन। जोङो बिटिआर ओनसोलाव सोसनजादोंसो, नाथाय जोङो गिबि खेबनि थाखाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावसो जोङो भट होनो थांबाय थादों। बेनि सिगां सिगां जोंनि ओनसोलाव गहपुर ओनसोलाव गोबां बेबायदिनो जौगालु हाबाफारि जोंनियाव बियो जानो फैगासिनो दं। दा एगजामपोल हिसाबै जोंनियाव राजगड़ ओनसोलाव माने 1.5 कौटिनि जोंना बेवहाय माने गेस्ट हाउस बियो अलरेडि मावजानायनि लामायाव फैबाय। बेयो अलरेडि माने खामानि मावनायनि जे वर्क अर्डार ए लेटार बेयो अलरेडि जाबाय। दा बेबायदिनो दैमालुआव जोंना मोनसे फरायसालि, दैमालु गोजौ फरायसालि, बेवहाय जोङो बिटिआरनि चिफ बिथाङा थांनाय समाव 50 लाखनि जि मोनसे स्कुल बिल्डिंनि एनाउन्समेन्ट बेबो अलरेडि माने लुफुंजानायनि लामायाव फैबाय। आरो बेबायदिनो गोबां जोंनि जि माने गोजौ फरायसालिफोर, हाइ स्कुलफोर, भेन्सार फरायसालि, बे भेन्सार फरायसालिफ्राव बिथाङा 12 लाख राङै जि मोनसे पेकेज एनाउन्स खालामदोंमोन बे अलरेडि दा लुफुंजानायनि लामायाव बे गासिबो दंजोबसै। आरो बिनि अनगायैबो सुजित नार्जारि माने जोंनाव अडिट'रियाम बियो जोंनियाव हेलेम ओनसोलाव बियो 50 लाख रांनि बियो अलरेडि लुफुंजानायनि लामायाव। आरो बेबायदिनो जोंनियाव फिसा फिसा जि आसनिफोर, दा जायफोर गामिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबबाय बेवहाय जोङो फिसा फिसा आसनिफोर बेबायदिनो होनानै जों खामानि मावनायनि जे लामा बेखौ जोङो दा लाबाय थादों। ससियेल मिडियाआव इउपिपिएलखौ गाज्रि गाज्रि बदनाम होगासिनो, बिपिएफआसो मावनो हादों। बेखौथ' जोङो सोरबा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बा सोरबा सोंखारिनाय बे बाथ्राया माने नंखाय होननानै जोङो गासिबो रायजो राजाफ्रा जोङो माने मिथिखाजोबो। दिनैनि तारिखआव माने प्रमद बर' सरकारा 5 बोसोर जायैनि गेजेरावनो जिबायदि बिथिंखौ लानानै खामानि मावबाय बे खामानिफोरखौ नाथाय थांनाय माने 2 बोसोर इन्टारिम आरो 15 बोसोर जि माने बिपिएफआ सरकार सालायबाय बै समाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। दा दिनै जोङो नुदों थांनाय 17 बोसोर बैसोआव माने बिपिएफआ जेरैबायदि जौगालु खामानि मावनांगौमोन, इसुनि खामानि मावनांगौमोन, जाथि दानायनि बाथ्रा बुंनांगौमोन, सोलोंथाइनि माने बिथिङाव खामानि मावनांगौमोन, बिथाङा जेबो मावनो हायाखै। बिथाङा माथ्र बाव माने थाखा फैसा खामायनाय, गिदिर गिदिर बिल्डिं लुनाय, माने यां जेनेरेसनखौ माने जौ फाग्ला खालामनाय, दाइस गेलेग्रा खालामनाय, बेबायदि बिथिङावल' बिथाङा खामानि मावदों। जाथि दानायनि जे बिथिं बै बिथिङाव जोंनि जेनेरेसनखौ माबायदि लांनांगौ, जेनेरेसननि थाखाय जोङो बबे बबे बिथिंखौ नायनानै खामानि मावोब्ला जोंनि जेनेरेसना थिगै सोलिगोन, जों जाथि हिसाबै थांना थागोन, बिनि बिथिङाव बिथांखौ जोङो जेबो खामानि।